नैथि रंजालि बैसागु फालिथाय फाथाखाथा गामियाव सानसेनि हाबाफारि लानानै बेजों आं फोरमायनो सानदों रंजालि बैसागुआ जोंनि एंगारहायै मोनसे फोरबो आरो बे फोरबोआव जोङो न' हाबो रंजायो, गिदिरखौ खुलुमो, उन्दैखौ मान होयो आरो आं सानो बे बैसागुनि गेजेरजों जोंनि हारिमुवा थांनानै थाथों आरो जोंनि गेजेराव अनलायलायनाया फैथों आरो जोङो एना एनि जानायखौ गारथों आरो जों खौसेथियै थानो हाथों आरो जोंनि गोदान थांखि आरो मिजिंआ बयनियाबो जाफुंथों आरो जोंनि ओनसोलाव खौसेथि थाथों, रावबो बेमार आजाराव दा गोग्लैथों, भगबाना जोंखौ आशीर्बाद होथों, जों बिदिनो थांनानै थाथों आरो जों बे दिनै जे बिथांमोना फाथाखाथायाव जे रंजालि बैसागु फोरबो फालिदों, बे फालिनानै मोनसे इयुन जेनेरेसन फैबाय थानाय जोंनि उन्दै इयुन जेनेरेसननि बे मोनसे थुलुंगा होनाय आरो बेखौ बावनो हायै मोनसे फोरबो खालामना होनाय जादों आरो बियो। दा बेनिखायनो बयनिबो जिउआ मोजां थाथों आरो बयनिसिम बैसागु हामलायथायखौ आं जासिहरबाय बावहरबाय। जे जोंनि गेजेरावबो हारिमुवारिखौ मुलुग दरबाराव जेरखम गुबुन हारि माहारिया मुलुग दरबाराव लांदों जौगानायनि, थिग जोंबो बर' माहारियाबो बेखौ लांगासिनो दङ। देग्लाय बोसोराव रंजालि बैसागु मोसानाय एसामिसफ्रा वर्ल्ड रेकर्ड फ्राय 11,000 मोसाखावरि मोसादों बिथांमोना। फैगोन बोसोराव जों फ्राय जोंनि बागुरुम्बाजों 20,000सो जों मोसाखावरिजों जों वर्ल्ड रेकर्ड जों लानो थांगासिनो दङ। दा बेनिखायनो साफ्रोमबो मोसाखावरि बिथांमोनखौ आं खावलायदों बे मोसाखावरियाव बाहागो लानो थाखाय आरो हारिमुवारिखौ फोथांनो थाखायनो बियो बैसागुनि जे दफा बे बैसागु फोरबो फालिनाय बेनो मोनसे फोरमान खालामो दे हारिमुखौ जे जों मोजां मोनो आरो हारिमुखौ लाखिनाया फोरमान बेनो।